आङो बिपिएलआव दङमोन ओमफ्राय दायो आङो गोसो सोलायनानै आङो दायो बिपिएफआव हाबबाय आरो जि बोसोरथाम जाबाय नै दासिमबो जेबो सोलायनायखौनो मोनाखै मोनबा माने आं निउ आरो दिनै जइन जानो फैदों बेयाव दिनै सरकार गैया ना सरकार गैया दा जों बे पावार गोनाङावहाय जों दङमोन बाट जोङो पावार थाब्लाबो जोङो जेबो जोङो माबाखौ मोननो हायाखै नंगौ आङो बिपिएलआव दङमोन ओमफ्राय दायो आङो गोसो सोलायनानै आङो बिपिएफआव हाबबाय आरो जि बोसोरथाम जाबाय नै दासिमबो जेबो सोलायनायखौनो मोनाखै ओंखायनो आं बिपिएफआव जइन जानाय जाबाय मोनाखै जेबो मोनाखै जोङो दासिमबो आंनि गथ' 3 दङ दासिमबो जों जेबो माबा गैया परिबर्तन माबा सरकारनो बे जेबो माबा गैया सोलायनायानो गैया आरो जोंनियाव जइन जानो जोङो 13 जनसो दङ महिलाफोर आङो मानि बेलायाव जइन जानो फैदों होनबा माने आं निउ आरो दिनै जइन जानो फैदों बेयाव दिनै सरकार गैया ना सरकार गैया दा जों बे पावार गोनाङावहाय जों दङमोन बाट जोङो पावार थाब्लाबो जोङो जेबो जोङो माबाखौ मोननो हायाखै बिनि थाखाय जोङो नै दा पावार गैयियावबाबो जोङो दिनै निउ जइन जानो फैदों जेबो गैया नाथिं जिर' इउपिपिएलआवमोन दायो आङो इउपिपिएलनिफ्राय जेबो नुनो मोनैखाय बा आं जेबो मोनैखाय आङो बेबायदि बिपिएफआवनो फैफिननाय जाबाय इउपिपिएलआवथ' आङो थादोंबाबो आं इउपिपिएलनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै दायो आङो बे बिपिएफआवनो जइन जानो आं नाजाबाय मोनाखै जोङो मोननायाथ' जों मोननो हायाखै माने जोङो बिदि बेफोरबायदि बुंनायखौलाय खोनादोंमोन आरो बियो प्रमद सारालाय बुंदोंमोन बुंनायालाय अब्लाबो जों मोननो हायाखै आरो जिखुनु आसनिफोरखौहाय बियो होगोन होननानै थिरांथा लादोंमोन थेवबो जों दायो बे सरकारा फैदोंब्लाबो जों मोनाखै बेनिखायनो जोङो बे बिपिएफखौ मोजां मोननानै बेखौ गारनानै फैनाय जाबाय जोङो इयावहाय 18 जन फैदों 18 जन आं इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन इउपिपिएल दोलजों मावनानै दिनै आं बिनि फिथाइखौ आं जेबो मोजां फिथाइ नुवासै बेनिखायनो आं दिनै हाग्रामा सारनि जिथु दैदेननायखौ आं एसे मोजां नुनानै आं बे जा हाग्रामा सारजों आं दिनै जयनिं जाफैदों आं मानोबा बहुद दुखु मोनबाय मानो होनोब्ला इउपिपिएल सरकाराव थानानै जों जेबो मोनथाय मोनासै आरो नांगौखिनिखौबो जों मोना माबा मोनसे खामानि फिसा फेंला होयो बेबो माने सेलाय बेलाय माने लोगो माने ग्रुपजों खामानि होयो बेबो माने बहुत इलिगेल थाखाय आं दिनै बे बिपिएफआव जइन जाफैदों आं इउपिपिएल सरकारखौ आं बर्तमान आंजों नांथ'ला आं गामिनिफ्रायबो आं 20 जनसो मानसि लाना फैदों आं गासैखौबो दिनै आं जइन होबाय बेखिनियानो जायफोरा 20 नोंथांखौ फैफाबाय बिथांमोना माहा दंमोन सिगां बिथांमोनाबो गासै इउपिपिएल गोजामोन इउपिपिएलनिफ्राय आं दिनै बिथांखौ लाबोबाय बिथांमोनखौ आं लाबोनानै दिनैनि बे समाव जोंहा सान्तिपुर भिसिडिसियानो गोलैयो जोंहा सान्तिपुर भिसिडिसियाव जोंहा चेयारमेन हिसाबै जोंहा एन्टनि बसुमतारी बिथाङा दङ दा बिथाङाबो जोंखौ किसुमान रेसपन्ड होयैनि थाखाय जों दिनै बिपिएफ दोलाव आं हाबफैनाय